तारिख मार्च 2022 खालि जोंनि रायमना नेशनल पार्कनि आन्दाराव थानाय वेस्टार्न रेन्जनि स्टाफआ दैलि पेट्रलिं डिउटियावहाय ओंखारलांदोंमोन। थिग 1टासोआवहाय बिसोर ओंखारलांनानै रायमना नेशनल पार्क सिङावहाय डिउटि खालामगासिनोमोन आरो बिसोरो। थिग बे टाइमावनो 4:15 टाइमावहाय माने रायमना नेशनल पार्क सिङावनो माने कয়েকজন दुष्कृतिकारि मानसिफोरजोंहाय मोगा-मोगि जायो आरोखि। जानायावहाय बे जोंनि स्टाफआ बिसोर बे मानसिखौहाय माने बिसोरो 6-7 जनसो दंमोन जाहैबाय। ओमफ्राय जोंनि स्टाफआ बिसोरखौ हमनो थांनायावहाय माने मोगा-मोगि जानायावहाय माने जोंनि सासे स्टाफखौहाय माने खुख्रिजोंहाय खर'आवहाय दाननाय जायो। ओमफ्राय आरो सासेना आखायावहाय आघात जायो आरो। बिथांमोना दानाखै होननानै बुंदों। बिथांमोना दानाखै होननानै बुङाथ' बे खुख्रियाथ' हारसिङै खर'आवहाय बौहैनाय नङा। दानाबाथ' बे हारसिङै बौहैया। आरो जोंनि स्टाफआथ' माने बेखौहाय गावजों गावथ' दाननानै लानाय नङा स्टाफआ। मालाय बे दस्रा मानसिया गुबुना दानाबाथ' बेखौहायथ' गावथ' दाननानै लानाय नङा बे मानसिया। आरो बे खुख्रिखौहाय बे मानसिनिफ्रायनो उद्धार खालामनो हाखादों। आচ্ছা रायजो राजाफ्रा अजद दैखांदों जे अनन्त बसुमतारिया माने बिदि फलान खालामनाय बा दंफां दाननायजों जेबो सोमोन्दो गैया। माने बेबायदि हाबाखौ मावला होननानै बेनि सायाव मा बुंनो सार? नाय बेयो सारेन्डार जाबायमोन सिखारि जानानैहाय। खिन्थु रायमना नेशनेल पार्क सिङाव हाबनाया एकदमबारे रेस्ट्रिक्टेडखा। बेहाय माने सोरबा बन लायनाय माबा लायनाय ओरैनो एन्ट्रियानो रेस्ट्रिक्टेडखा। बिसोरो आरो बेहाय सिखा रुवा लानानै थांनायाथ' बे आरो मोनसे कालप्रिटखा। रायमना नेशनेल पार्कनि माने वाइल्ड लाइफ एक्टनि मथेबा आरोखि, आयेन बायदि। दा बेहाय बियो सिखार खालामनो थांदों थाङाखै बेखौहाय बिसोरो सिखार खालामनो थाङाखै होनबाबोथ' बे जानाय नंला। मानो होनबा बिनि आखायाव खुख्रि दङ। बिसोरो आरो 6-7 जन दलजोंसो ज' थांखानाय बिसोरो। आरो बे खाथि खाला जायगायावहाय माने दंफां इलिगेलाथ' जाबाय थाखायो। दा बिसोर बिदिथ' गावसोरखौहाय माने बासायनो थाखाय बिदि थाङाखै, दंफां दाननो थाङाखै बा सिखार खालामनो थाङाखैबो होननो हागौ। सोंनो सानो जे गावसोर जे दाय गैया होननानैहाय बुंदों, गावसिनि मानसिखौ दाय गैया गासिनो जों गावसिनि मानसिखौ बुदों होनदों जे। दा दाय गैयामोनब्ला, दाय गैया होननानै जे बुंदों बिसोर होनबालाय बे सिखा रुवा लानानै हाग्रा सिङाव नेशनेल पार्क सिङाव मानो थाङामोन? आरो प्लास गावसिनाव जुदि दाय गैयामोनब्ला जोंनि स्टाफखौ मानोथो माने खर'आवहाय खुख्रिजों दानग्रोखो? बे सोंथिखौसो आङो सोंनो लुगैदों। माने गाव जे माने जोंनि स्टाफखौ जोंनि स्टाफआ हमनो थांनाय अन डिउटि, गभर्नमेन्ट डिउटि मावबाय थानाय स्टाफखौ अन इउनिफर्म, फुल इउनिफर्मआव दङ बिसोरो, अन डिउटियाव दङ, गभर्नमेन्ट डिउटि सार्भिस खालामनायावहाय बे जोंनि स्टाफखौ जे बियो इनाय अनागारियै जोंनि स्टाफखौ माने खुख्रिजों जे दानदों, बे दाननायावहाय जोंनि स्टाफआ माने हमनो थांनायावहाय माने नारा नाथा जानानैहाय बेनावहायबो एसे आघात जायो आरो बिदि। बुनायखौ बांद्रायदों होननानै अजद दिखोदों आरोखि रायजो राजा। बुनायखौ बांद्रायदों मानेथ' बेयो थारमाने आखाइयावहाय बेना एसे फ्रेक्सार जानानै दङ बायदि होननानै आं माने डक्टरनिफ्राय मोनथिनो मोन्दों। थारमाने बियो खुख्रिखौहायनो आखाइनिफ्राय गाराखैमोन आरोखि, खुख्रिखौ सिख'नायावहाय। मोनसे जिनिसखौ जों रायमना नेशनेल पार्कनि आयेनानो एसे माने टेरिटरियेलनिफ्राय एसे बेलेग रोखोमै माने नेशनेल पार्क बा वाइल्ड लाइफ केसफ्रा एसे बेलेग धरन। दा बेनिखायनो सिगाङाव जेब्लानाखि नेशनेल पार्क डिक्लेयार जायाखैमोन बे टाइमावहाय माने सोरबा बन लायनो थाङोमोन बा माबा मोनसे मैगं थाइगं बिदि लायनो थाङोमोन। खिन्थु दा नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो बे नेशनेल पार्क सिङाव हाबनायानो कमप्लिटलि रेस्ट्रिक्टेड। थारमाने नेशनेल पार्क सिंनिफ्राय ना जोङो मोनसे जिनिस बेहाय बिफां लाइफां गायदेरहैनो हायो, ना जोङो बिनिफ्राय माबा मोनसे बिलाइ खननानै लाबोनो हायो। बे मोनसे माने एकदम स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेसनावहाय बे वाइल्ड लाइफनिखा आरोखि बेहाय। दा बेहाय इलिगेल एन्ट्रि सोरखौबाबो जुदि हाबनाय मोनोबा बेबो माने इलिगेल एक्टिभिटिसआव गोलैखागोन, वाइल्ड लाइफ क्राइमाव गोलैखागोन आरोखि बेहाय। रायजो राजाफ्रा मोनसे खोथा होनदों, माने 5 नम्बरनिफ्राय 6 नम्बरनिफ्रायसो जोंनि टिम मेम्बाराथ' 7 नाम्बार राइडआवसो मुखामिला जादों होननानै बुंदों। जोंनि जे पेट्रलिं टिम बिसोर जे माने 7 नाम्बार कम्पार्टमेन्टआवहायसो 7 नाम्बार राइडआवसो माने बिसोरखौहाय लोगो मोननाय जादों होननानै बुङो। जोंथ' माने नेशनेल पार्क जाबाय होननानैहाय
थांनाय बोसोरावहाय बाइक रेलिबो खालामखांबाय गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय बाइक रेलिबो खालामखाबाय सांग्रांथि मेलबो खुंखांबाय बिथांमोना आरो प्लास जोंनि डिपार्टमेन्टआबो बहुद माने एवारनेस प्रग्राम लाखांबाय नाथाय गामियारि हाग्रा ओनसोलनि खाथिफ्राव थानाय गामियारिनि मानसिफ्रा माने जोंनि एवारनेस प्रग्रामफ्रावहाय खुब खमैनो आग भाग लानायखौ मोनो बेनिखायनो बिथांमोना दासिमबो नेशनेल पार्कनि आयेन कानुनफोरखौ मोनथियाखै जानो हागौ दा आरो बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे माने नेशनेल पार्कनि वाइल्ड लाइफनि केसफोरखौहाय बा वाइल्ड लाइफ बा नेशनेल पार्क सिङावहाय मा खालामनो मोनो मा खालामनो मोना बेफोरबायदि खोथाखौहाय मोजाङै बुजिनानै लानायखौहाय आङो लाजानो लुगैयो आरो डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय जेसेबांखिनि एवारनेस प्रग्राम खालामो बेफोरावहाय आं खावलायो जे माने रायजो राजा बिथांमोनखौहाय माने एटेन्ड खालामनानैहाय माने वाइल्ड लाइफनि आयेन कानुनफोरखौ सोमोन्दैयै माने मोनथिनानै लानायखौहाय आं लुगैयो जाहाथे नेक्स्टआवहाय बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोङो माने फेस खालामनाङा मुखामेला जानाङा बेखौनो आङो रायजोफोरनिसिम खावलायनाय जायो गोजोन्थों।